सोरजोंबा ट्राफिकिं खालामजादों। बेबायदि खालामजानायाव जुदि पुलिस प्रसासना मोनदोंब्ला थाबनो स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ, जों बेखौ लुबैदों, जाहाथे दायनिगिरिया बारग'आ। बेजों लोगोसे जोङो गोबां खोथाखौ जों डिमान्ड खालामदों। जोङो लुगैबावदों जे माने इउनिसेक्स सेलननि खोथाखौ जोङो बुंदों। बेहाय माने जोङो गोबां रिपर्ट फैदों, जोंनाव कल फैबाय थायो, माने उमुक गोबां जिल्लाफ्रावनो बेहाय, माने मोनसेल' जिल्लानि खोथा गैया बेहाय, जे इउनिसेक्स सेलनजों दिनै गोबां बर'फ्रा बिजनेस खालामदों। बे मोजां खोथा। गोबां मानसिया दिनै माने गाव गावनि स्किलखौ देखायनो खाबु मोनदों, जों बेखौबो बाख्नायो। खिन्थु जों गासैबोखौथ' जों बुङाखै, खायफा खायफानिखौ जोंनाव नाम फैदों, जाहाथे बै जायफ्रा माने इउनिसेक्स सेलननि सिङाव माने बेहाय खामानि मावनायनि असिलायै बिथांमोनहा फर्दानि उनथिंजाय बा सिङाव माखासे आयेननि बेरेखा बा गाज्रि खामानि मावो, जाहाथे बै बिथांमोनहा सांग्रां जानानै थाथों। जों बिथांमोनखौ माने सांग्रां खालामहरो, जों माने हुसियार जानो थाखाय जों खावलायो, मानोना जोंनाव लिस्टआ जोंनाव दङ। ओंखायनो जाहाथे बिथांमोनहा सांग्रां जायो, जों बेखौ बुंदों। खिन्थु जायफ्रा नङा, जों बेखौ एसेग्राब एक्सन लाया, जों जाया, जों गाज्रि मावैखौ जों जेबो खालामनाय नङा। खिन्थु जायफोरना लिस्टआव दङ, बिथांमोनहा जों सांग्रां जागोन, जोङो बेखौ बुंहरदों। बयनिसिमबो गिबियाव खुलुमनाय जासिहरबाय आरो साफ्रोमनिसिमबो गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै बर' बिमा गौथुमा दिनै आसामाव थानाय मोन 14 जिल्लाफोराव प्रटेस्ट रेलि लादों आरो एवारनेस रेलि खालामनाय, एवारनेस रेलि। आरो बेहाय जोङो बर' बिमा गौथुमखौ थांनाय 2024 मायथाइनि 7 मार्चआव जों दाफुंना लानाय जादों। आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंहा दा बर' बिमा गौथुमा दंसै। आरो मोनफ्रोमबो बर' बिमा गौथुम माने जिल्लाफोरनि माबानायावनो बानजायनायावनो दिनै बे हाबाफारिया जालांगासिनो दङ। दा जोंनि दिनैनि बे हाबाफारि लानायनि गिबि उद्देश्यआनो जाहैबाय जे जोङो नुनो मोनदों, दा जोंहा बर' बिमा हिसाबै जोङो माने साफ्रोमबो गथ'खौ न'आव थांनानै जोङो फोरोंहैनो हायाब्लाबो, माबा सांग्रांथि हैनो हायाब्लाबो, जों दिनै बे मोनसे रेलि बा हान्जा सुरनायजोंखौ लानानै जों जाहाथे बेखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों बा बयनिबो सा सायै जोङो जाहाथे खोन्थाहरनो हायो जे जोंहा दिनै आनजाद सफैगासिनो दङ, जाहाथे फरायसाफ्रा बे आनजादाव मोजाङै फरायनो हायो। बेनि थाखाय बे जोंहा दिनै फुजा मेला बा गोगोम गोगोम दामखावनानै पिकनिक जानाय बा जोङो मेलायाव दिनै आयेननि बेरेखायै जुवा जौ लोंनाय बा मा होनो गेमलिं थेमलिं, बेफोर गासिबो जाहाथे बन्द' जायो, बेखौ लुगैदों। आरो जों प्रसासनखौ बेखौबो लुगैहोबावदों जे जाहाथे जोङो दिनै ड्राग्स पेडलारफोर, जायफ्रा दिनै ड्राग्स फानो, पेडलार बिथांमोनखौ जाहाथे हमो। आरो जोङो माने जोंनि दानि गथ'फोरानो, जोंहा फरायसाफ्रानो जोंनि गाबोननि इयुन। आरो जोङो बर' होननानै बुङोब्ला जोङो राव हारिमु, जोंनि हादरनि थाखाय संग्राम खालामबोनांनाय, जोङो दाबिनानैसो लाबोनांनाय, जोङो मुंख्लं जाबोनांनाय हारि। होमबा बे हारियाव दिनै जोङो आवगायबोनानैसो जोङो सिगाङाव बिराद खस्थ' मोननानै सेक्रिफाइस खालामबोनानै, दा जाहाथे जोंनि फरायसाफ्रा लामाया माने ससेयाव आस'खान्दा जाफैया, बेनि थाखाय जाहाथे फरायसाफ्रा मोजाङै फरायनो हायो, मोजाङै सोलोंथाइ लानो हायो, बिनि थाखाय जोङो माने दिनै ड्राग्सफोरखौबो जाहाथे बाहायनो हाया, बेनि थाखाय दिनै बन्द' खालामनायखौ जों लुगैयो। आरो जायफ्रा आयेननि बेरेखायै जौ आरि फानो, जों बेखौबो बन्द' खालामजानो लुगैदों। बेजों लोगोसे दा जोङो जोंहा हाइवे खाथियावानो जा, एसे गामिफ्रावानो जा, गोबां दा जोंहा रिजर्ट दङसै, धाबाफोर दंसै, बैहाय जाहाथे बा जोंनि खाथिनि वाइन शपफ्रावनो जा, उन्दै उन्दै गथ'फोरनो जाहाथे जौ फाननाय बा फेग्रा मुवा फाननायखौ जों बन्द' खालामनांगोन बिसोरो। आरो बेजों लोगोसे बे धाबाफ्राव, रिजर्टफ्राव माने सेंग्रा सिख्ला हरहालागैनो जौ लोंबाय थानाय, मोसाबाय थानाय, बेफोर जाहाथे जाया, जों बेखौबो प्रसासनाव लुगैदों। आरो जाय जायगायाव जों दिनै नुनो मोनदों, जेराव माबा मोनसे जादों, घटना जादों, इनसिडेन्ट जादों, बेहाय जाहाथे पुलिस प्रसासना, आरो जेराव माने क्राइम केपिटेल, जेनेबा जोङो दा हर जायोब्ला सिखावफोर जोंना सोरनिबा माला बोनानै लांनाय, सोरनिबा न'आव दाखा हाबनानै लांनाय, बेफोरनि थाखाय जेनेबा पुलिस प्रसासना जाहाथे गोरासिन जानानै पेट्रलिंखौ एसे बांसिन होयो। आरो जुदि जोंहा नुबाय थादों, जोंनि हारियाव बा जोंनि आसामावनो आरो जोंनि बर' सिख्लाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव थानानै जेनेबा सोरजोंबा बुथारजादों, सोरजोंबा ट्राफिकिं खालामजादों। बेबायदि खालामजानायाव जुदि पुलिस प्रसासना मोनदोंब्ला थाबनो स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ, जों बेखौ लुबैदों, जाहाथे दायनिगिरिया बारग'आ। बेजों लोगोसे जोङो गोबां खोथाखौ जों डिमान्ड खालामदों। जोङो लुगैबावदों जे माने इउनिसेक्स सेलननि खोथाखौ जोङो बुंदों। बेहाय माने जोङो गोबां रिपर्ट फैदों, जोंनाव कल फैबाय थायो, माने उमुक गोबां जिल्लाफ्रावनो बेहाय, माने मोनसेल' जिल्लानि खोथा गैया बेहाय, जे इउनिसेक्स सेलनजों दिनै गोबां बर'फ्रा बिजनेस खालामदों। बे मोजां खोथा। गोबां मानसिया दिनै माने गाव गावनि स्किलखौ देखायनो खाबु मोनदों, जों बेखौबो बाख्नायो। खिन्थु जों गासैबोखौथ' जों बुङाखै, खायफा खायफानिखौ जोंनाव नाम फैदों, जाहाथे बै जायफ्रा माने इउनिसेक्स सेलननि सिङाव माने बेहाय खामानि मावनायनि असिलायै बिथांमोनहा फर्दानि उनथिंजाय बा सिङाव माखासे आयेननि बेरेखा बा गाज्रि खामानि मावो, जाहाथे बै बिथांमोनहा सांग्रां जानानै थाथों। जों बिथांमोनखौ माने सांग्रां खालामहरो जों माने हुसियार जानो थाखाय जों खावलायो मानोना जोंनाव लिस्टआ जोंनाव दङ ओंखायनो जाहाथे बिथांमोना सांग्रां जायो जों बेखौ बुंदों खिन्थु जायफ्रा नङा जों बेखौ एसेग्राब एक्सन लाया जों जाया जों गाज्रि मावैखौ जों जेबो खालामनाय नङा खिन्थु जायफोरना लिस्टआव दङ बिथांमोनहा जों सांग्रां जागोन जोङो बेखौ बुंहरदों आरो गोबाङानो दंबावोमोन जेरै जोङो माने आयेननि बेरेखा माखासे खामानि मावनायफोर गामिफ्रावानो जा जेनेबा जोङो नुनो मोनदों समाज बिजोङाव जोबोर गाज्रि गाज्रि जेनेबा रिल्स भिडिअनि खोथाखौ जों दहाय बुंदोंमोन बे जाहैबाय माने रिल्स बानायदों बानायनानै गोबाङा प्रफिटबो जादों जानो हागौ जागोनबो खिन्थु जुदि मोजां बानायोब्ला खिन्थु जों लुगैदों जोंनि हारिनिफ्राय जाहाथे माने गाज्रि गाज्रि माने भाइराल जानानै गुबुन जायगानिफ्राय जोंनाव सोंहरलाय दा सोंहरथों मानोना जों नुनो मोनदों गुबुन स्टेटनि मानसिफ्राबो जोंनाव सोंहरो बर' मानसिफ्रा मा जाजोबखो मानोना गाननायफ्रा नायजाया खोथा बुंनायफ्रा नायजाया बेबायदि जायनाव माने गथ' उन्दै उन्दैफोर दङ बिथांमोनहा माने उन्दैफोरखौ फोरोंनांगौसो भगबाननि अन्नायाव उन्दैफोर मोनदों जोंनि हारिखौ दावगालांनो थाखाय जा जोङो बर' हारिनि बिमाफ्रा दायथ' मोनसे गावनि बिबानखौ लानानै जाहाथे मोजाङै फोरोंलाङो राव हारिनि माने हारिमुखौबो धोरोमखौबो सोलोंथाइखौबो मोजां होलांनानै हारिखौ जोङो जाहाथे दावगालाङो जों बेखौसो बर' बिमा गौथुम हिसाबै जों लुगैदों बेहाय जों सोरखौबा माने भाइराल जानायखौ जों लुगैयाखै सोरनिबा गथ'आ ड्राग्स एडिक्ट जानायखौ जों लुगैयाखै आरो ड्राग्स एडिक्ट जादोंब्लाबो बेखौ जाहाथे लाखोमायालासेनो रिहेबिलिटेसन सेन्टाराव जाहाथे दोनहरो जों बेखौ गुरै खावलायगोन मानोना बारायलांनानै जों खाथियाव दाखाइट जानाय सोरखौबा बुथारनाय मानाय माने ड्राग्स एडिक्ट जानानै खालामनायखौ जों नुनो मोनो जाहाथे जोंनि बे क्राइमफ्रा माने गाज्रि खामानिया बिथांमोननि सिखाव खावनाय मानाया बे माने ड्राग्स एडिक्टआ बांसिन खालामनाय नुयो नालाय ओंखायनो जाहाथे बिदि जाया प्रसासनखौबो जों खावलायगोन माने जायफ्रा गभर्नमेन्टआव दङ गभार्नेन्सआव बिथांमोनहा मोजां मोजां माने ल' बानायनानै एप्लाइ खालामनानै आरो माने जोंनि लाइमोन फरायसाफोरनि थाखाय जाहाथे स्किल डेभेलपमेन्ट बा भकेसनेल इडुकेसननि थाखाय गोदान गोदान फसंथानफोर दिहुननानै जोंनि लाइमोनफोरखौ रांखान्थि आरजिनायनि बा गावनि आथिङाव थांनानै थानायनि मोनसे खाबुखौ जाहाथे होयो बेजों लोगोसे जोंनि जे जायगायाव रिहेब सेन्टार गैया बैफ्रावबो रिहेब सेन्टार जाहाथे खुलिनानै होथों मानोना जोंनि गोबां ड्राग्स एडिक्टफोर दङसै जोंनि गेजेराव ओंखायनो आं बेखौबो गभर्नमेन्टनिसिम गुरैयै खावलायबाय। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ मा राहा लागोन नोंथांमोना? जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोङो राहा लागासिनो दङ जोंनि बर' बिमा गौथुमा जोङो दासो दाजादों जों बोसोरसेयानो जायाखै दा जोङो बे गौथुमा जोङो बर' बिमा गौथुमा जे बर' बिमा गौथुमाव जायहा जोंनो जेनेबा जोंहा मिरुआव सा 12 मेम्बारफोर दङ जिल्लायावबो सा 12 जोंहा टटेल मेम्बार दङ होमबा जोंहा बिराद खम मेम्बार दं खिन्थु जोङो बेहाय बर' बिमा गौथुमा जोंहा माने आलदा जायफ्रा मेम्बार नङा बेफोर मेम्बार नङा बे नङा सोरबा आबोबाव थानाय सोरबा बोजोबाव थानाय बा सोरबा गुबुन गुबुन आफादाव थानाय जायफ्रा माने लाइक माइन्डेड मानसिफोर जायफ्रा समाजनि मोजां खामानि मावो जों बिथांमोनखौनो हास्थायो जेनेबा जों बिथांमोनखौनो माने हांख्रायो जेनेबा अबेबा गामिनि गावबुरा समाजनि गासिबो मानसिफोर सुबुंफोर गामिनि मानसिफोर बिथांमोनखौनो जों खावलायनानैबाबो जों मावहोयो जोङो नुनो मोनदों जोङो चिराङावनो जा जों क'क्राझारावनो जा जों जेखौ जों खबर मोनदों सोरबा उन्दै बैसोआव हाबा जानाय जों बेखौ थांनानै गावबुराजों बा गामिनि मानसिजों रायलायनानै जों खालामदों आरो जाय माने आयेननि बेरेखा बेखौ जोङो मावनोबो नांखाया आरो बे जोङो जेब्ला आयेननि बेरेखा बेखौ आयेना माबा मोनसे मोजां थाखायसो खालामखादों जेराव जोंनि बैसोआनो उन्दै जों मेन्टेलि आरो फिजिकेलि मोजाङै ग्रथ जायाखै जों जोंनि उन्दैफोरखौ उन्दै बैसोआव हाबा जानानै जों मा फोरोंनो हानो जोंनि संसारा माने सिलिंखार जालाङो ओंखायनो बे जाहाथे दाजाथों बेखौबो बुंबाय आरो।